नै दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। मोनसे गोदान लेडिस फिटनेस एर'बिक योगा मोनसे गोदान खुलिदों हिन्जावफोरनि थाखाय। सोरबाफोर बाहागो लानो गोसोबा कन्टेक्ट खालामनो जाबाय नैबे नाम्बाराव। आं लासैनो खोथा गालांजोबगोन लोगोफोर। फाइनाल आं नै दा सिङाव थांबाय दङ, फुजा होबाय दं। दिनैसो गिबि खेब गोदान नालाय। दानिया आं नै सिङाव हाबनोसै। नै दानिया फुजा होगासिनो, फुजा होबाय दङ। सिङाव रावबो गैथ'आ, आंनो दंफैग्रोयो। नै लोगोफोर सालबारि टाउन बियो, बेसेबा समायना नायनो सालबारि टाउन बियो लोगोफोर। नै दानिया आलासिफोरनो मान बावगासिनो पिता हास'यैनि सिगां। आलासिफोरनो मान बावखांनायनि उनाव पिता हास'नाय हाबाफारिया जागायसिगोन। नै दानिया आलासिफोरनो गांसे आर'नाइजों मान बावबाय। लोगोसे गोबां मानसिफोर दङ। फाइनालि नै दा पिता हास'नाय हाबाफारिया जागायजेनबाय। फोथायनो नागिरा ना, थ' बेखौ एकटाखौ जों गेसनि प्रब्लेम होन, हाइ प्रेसार होन, किसु एकटाखौ जों एक्सारसाइसनि दारैनो फोजोबनो हायो आरो। दा बेखौनो आं लुबैयो जे बयबो माने नेचारेल थांनानै बिदि एक्सारसाइसनि दारैनो जा फिसा फिसौ बेमार दं बेफोरखौ खालामनानै जाहाथे मोजाङै थायो, फिदै थायो। जोंहा नै दा आं एसे बुंथिनानैसै एडमिसनाव बेसे माने मासाव माबोरै जागोन माबोरै मागोन जोंहा आब'निफ्राय मोनसे एसे मिथिना लानोसै। दा आं सोंनो नागिरदों गिबियावनो, आब' एडमिसना मासाव बेसेबां जागोन? मासाव ओरैनो 1000 जागोन, 1000से। ओमफ्राय एडमिसना 200 जागोन, माबा 2000 जागोन। ओमफ्राय सनिबार रबिबार माने माबा थागोन, गेप्स थागोन। मानडेनिफ्राय स्टार्ट जागोन ओमफ्राय फ्राइडेसिम। दानिया जों नै दसे रेस्ट लाबाय साहा लोंनो थाखाय। लोगोसे नै जोंहा दं सन्जिब भाई दङ। दानिया जों नै साहा लोंनो थाखाय रेडि जाबाय। बिराद मोजां जादों मोसानाया। नै दानिया जों नै लोगोफोर प्रग्रामनिफ्राय फैबाय, बिदाय होना फैथ'बाय जोङो। दा नै जों न'आलागै थांनो आगबारायबाय। नोंथांमोननि गोबां सापर्ट नांगौ जाना दं। लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक, शेयार, साबस्क्राइब, कमेन्ट खालामनो दाबाव।